फेसबुक अन खालामना फेसबुक नायबाय थादां नैबे मेसेज हरदों बे आंखौ बेसो हरग्रोदों लोगोफोर आंनो मेसेन्जाराव आंखौ मेसेज हरदों हाय मा खालामदों होननानै बेसो हरग्रोदों लोगोफोर आंखौ मिथिबायना मेसेज ओमफ्राय आंलाय सानदों जोंलाय सेंग्रा मानसि सोर सिख्ला मेसेज हरलाबायखोलाय आंखौलाय नायनां र' होननानै रायलायनानै ओमफ्राय लास्टाव नाम्बारखौ बेसो बिदों आंनाव लोगोफोर आं नाम्बार बिखाया जानला मानला बिदि सिख्लाफोरनि खिन्थु बे बिदों आंनाव नाम्बारखौ नोंनि नाम्बारखौ हरलाय होनदों आंनिखौ आं एसे गाजा गाजा पस्ट मारियोमोन ना बे समाव बेनि थाखाय आरोना लोगोफोर थ' लोगोफोर फाइनेलि नोंथांमोननो आङो दायो खिथानो थांगासिनो बै नैबे थिख्लि खिथुखौ बिनिफ्राय लोगो मोनजेनानै बहा लोगो मोनजेननाय बेखौ जाम्बिखौ जाम्बि थलायनि बिहामजोखौ जियानो जा बहा लोगो मोनजेननाय आं बेखौ खिथानो थांगासिनो नोंथांमोननो थ' जोबजासिम नायदो दिनै दे लोगोफोर थ' दिनै सिगाङावनो मोनसे बाथ्राखौ बुंग्रोनि ओरैबायदि दिना गाज्रि आंना दिनै बे आसिया दाख्लैल'सो बायबाय आरो बेयावनो नै थिंआ बौख्लबलायबाय नै हान्थु सान्थु दोलाजोब्बाय आंहा दिनै खिनो थांनानै लिट्रिनाव गोलैहैदों आं दहाय फुङाव फिस्लायनानै आथिङानो ब्र' आबगादो लिट्रिन बे खि थांग्रायाव गोलैनानै आथिङानो दोलालांबाय एकदम ओमफ्राय बे बौलांबाय आरोना थिंआव नै थिंआव बौफाबाय दरजायाव थ' जियानो जा लोगोफोर जोबजासिम नायदो भिडिअखौ एसेबो स्किप खालामनाङा बिराद इम्परटेन्ट थ' बै तामुलपुर ओरै उदालगुरि खाथिनिफ्राय बै चिरां खनायाव माबायदि लोगो मोनहैखो आं बेखौ दिनै मोजाङै फोरमायजोबनानै होगोन नोंथांमोननि सिगाङावथ' नायलांदो जोबजासिम दे लोगोफोर सुरुवादा ओरै जादों थ' लोगोफोर फेसबुकआव आं सानसेखालि बै आइलेण्डआव दंहैयोमोन बे समाव दै फेसबुक अन खालामना फेसबुक नायबाय थादां नैबे मेसेज हरदों बे आंखौ बेसो हरग्रोदों लोगोफोर आंनो ओमफ्राय ओरैनोलाय आं मेसेन्जारफोराव बांद्राय बिदि माबा मारिलाबाया माथा मारिलाबाया ओमफ्राय फेसबुकआवबो आं एक्टिभ थाखायामोन दै लोगोफोर आं बेखौ हाबा खालामखांनायनि उनाव बेखौ लाबोखांनायनि उनावसो आङो फेसबुकआव एक्टिभ थादों नोंथांमोना सिगाङाव नायदों आं भिडिअ आपल'ड खालामोमोन नामा आंनाव आनखि माबायानो गैबावामोन जेनेबा फेसबुकनि थाखाय जेनेबा बिदि पेजबो गैया खुनु आंनाव फेसबुकनि प्रफाइलबो गैया चेनेलबो गैयामोन आरोना बारा बिदि इउज खालामलाबाया एक्टिभ थालाबायामोन आं माबायाव फेसबुकआव इन्सटाग्राम आरो फेसबुकआव एक्टिभ थाया खालि इउटुबाव भिडिअ बानायोमोन आरो आङो माने जेराव फैसा दङ बेयाव आं दङ होननायफोरबायदि आं फेसबुकखौसो इउज खालामोमोन नालाय माबा इउटुबखौसो इउज खालामोमोन नालाय फेसबुक इउज खालामनाय जाया ओमफ्राय बे फेसबुकआव मेसेन्जाराव आंखौ मेसेज हरदों हाय मा खालामदों होननानै बेसो हरग्रोदों लोगोफोर आंखौ मिथिबायना मेसेज ओमफ्राय आंलाय सानदों जोंलाय सेंग्रा मानसि सोर सिख्ला मेसेज हरलाबायखोलाय आंखौलाय नायनां र' होननानै नायबाय गासै प्रफाइलखौ चेक खालामबाय आं बेनिखौ औ मानसिया गुफुरथ' एसे साइजबो मानसियालाय नायना आंबो रिप्लाय हरफिननो रोंना रिप्लाय हरबाय बेखौ रिप्लाय हरफिनदों आं ओमफ्राय रिप्लाय हरफिननायाव जि मोजां रायलायबायलै बेबो रायलायनानै ओमफ्राय लास्टाव नाम्बारखौ बेसो बिदों आंनाव लोगोफोर आं नाम्बार बिखाया जानला मानला बिदि सिख्लाफोरनि खिन्थु बे बिदों आंनाव नाम्बारखौ नोंनि नाम्बारखौ हरलाय होनदों आंनिखौ आं एसे गाजा गाजा पस्ट मारियोमोन ना बे समाव बेनि थाखाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बे आंनाव बिदों नाम्बारखौ हरलाय नोंनि नाम्बारखौ होननानै ओमफ्राय आं हरा होनबाय आं हरा नोंनिखौ हरदो आंहा ओरैनो इउटुबाव भिडिअ बानायलाबाय थानाय मानसि ओरैनो बोरैबा बोरैबा भाइरेल जालाबायनो नागिरो नाम्बारा होननानै बेनिखौ बिहरबाय ओमफ्राय गावहा हरबायबो लोगो लोगो सेकेन्डआवनो हरबाय ओमफ्राय गावहा आंनिखौ बिना मोनासै नालाय गावनिखौ हरबाय बिदिनो वाट्सएपआव औ ओमफ्राय औ थेवबाबो ना आं मालाय सिख्लायासो बिहरबावो सेंग्रानिखौ नाम्बारखौ होमबा जोंबो खम गाजा मोननाय दे जियानो जा लोगोफोर बेबायदि जाबाय ओमफ्राय बेनि उनाव मेसेज खालामबाय वाट्सएपआव मेसेज खालामनानै ओमफ्राय रायलायनाय जाबाय रायलायनानै ओमफ्राय मानसिखौथ' दानि दिनाव जेनेबा फट'फ्रा बिउटि प्लास होलाबायनानै आपल'ड खालामलाबायो नालाय फेसबुकफ्राव खुनु गेरान्टि गैया उनाव लोगो हमनो थांनानै मानसिया गोसोम जाना बोरैबा जागोन बिदि साननानै मा खालामदों आङो लोगोफोर दे मोनसे भिडिअ कल खालामना नायथारना मानसिखौ माबायदि होनना खालामना नायबाय आं भिडिअ
मानसिया रियेलसो माथो जाबाय आं भिडिअ कल खालामनानै ओमफ्राय बिदिनो रायलायबाय रायलायनानै लोगोफोर बारा दिन रायलायाखै अनलि 25 दे नोंथांमोना खोनासंनानै ला 25 दिन मात्र रायलायदां 25 दे मास मोनसेबो रायलायाखै आरो ना 25 देल' रायलायदों बेनि उनाव बावखुंग्रि मोनफैनो हाबाय थांबाय लोगो हमहैबाय बावखुंग्रियाव बै सान्तिपुर हाथायाव लोगो हमनानै बेरायबाय एसे सानसे बे खालि आरोना सानसे बे खालिनो एसे बेरायबाय बावखुंग्रियाव थांनाय मानायफ्राव एसे बेरायबाय बेनि सिगाङाव एसे लोगो हमदों खनसे ना फार्स्ट खालि लोगो हमदों बावखुंग्रियाव जेनेबा जों बावखुंग्रियावथ' बेनिफ्राय थांनानै ओमफ्राय सानसेयाव जेनेबा आं बावखुंग्रियाव थांनो हायाना बेनि सानसे सिगाङाव थांबाय थांनानै बेखौ लोगो हमहैबाय खनसे ओमफ्राय लोगो हमहैनानै जोङो बेयाव थाफैबाय आब'मोननाव थाफैनानै हर थानानै ओमफ्राय बेनि नेक्स्ट दिना बेखौ लायफिनबाय आं फुङाव ओमफ्राय बावखुंग्रियाव थांबाय जोङो थांनानै ओमफ्राय मा जादों लोगोफोर बावखुंग्रियाव थांना फैनानै बेखौ न'आव दोनहैबाय आं बिसिनाव दोननानै न'आव फैफिनबाय आरो बेयाव फैनानै आइया बुंबाय बोरै बिहामजो लाबोनो होननायालाय होनना आंथ' बे समाव आरो हाबा जानो ओंखारखाबाय थानाय नोंथांमोना मिथिखानांगौ थ' बे समाव बे ग्रोब नांफैदों आंजों ओमफ्राय बे समाव ओरैनोबाबो आं जेनेबा आं बाखाबायमोन बेबायदि सेंग्रालाय गोसोथोलायनानै साननैसो गोसोथोलायलायगोन गारलायगोन नांलायगोन बेफोरबायदि एकदम बिराद बाबायमोन आरो आं बे बुस्थुआव गोलैनो मानो होनबा आं सम मोनखाया नालाय एसे सिगांनिफ्रायनो बेस्थ' थाबाय थाखायो आंना खामानि बायदिसिना थाबाय थाखायो डिलारनियानो जा इउटुबनियानो जा आं एकदम बेस्थ' थायो आरो सम मोना जायो बिदियावनो गार्लफ्रेन्डफ्रा फन हरनानै मोनाबाथाय रागा जोंलाबायनाय नांलायलाबायनाय बेफोरबायदि सिटुवेसना ओंखारखागोन बेखौ साननानै आंना सम मोनखाया खामानि बेस्थ' थाखायो होननानै आं हाबा जाखानानै दल' थाखानायनि टारगेटखौ लाखाबाय थादोंमोन नालाय दा बेसो आइनि सिगाङाव बुंना थांखादोंमोन आं जे दिनै बिहामजो मोनबोखानो बानाय दे होननानै ओमफ्राय आइया न'आव फैनाय लोगो लोगो बुंबाय बिहामजोआ बोरै होननानै ओमफ्राय लायमारनोसै नामा होनना बुंबाय आइखौ लानाय फैदो होनदो नेक्स्ट दिनानो थांनानै लाना फैफिनबाय आङो लोगोफोर सानसेल' न'आव थाफैदों सानसे ना सानथाम थादोंलै सानथाम थादों ना सानथाम थानानै न'आव सानथाम थानानै कार लाबाय आङो जोंनि गामिनि देपेन आबौनि कार दङ एल्ट' बेखौ लाबाय लाना थांनानै लायनो थांबाय आं लायनायावबो बेखौ खावनासो लाबोदों नालाय होसोदोंमोन आंखौ बिसिनि गामिनिफ्राय दावराव जाबाय दसेनो बे फैनायाव ओरैबायदि दावराव जाबाय थारमाने मा बुंनो आंबो होबाय कारखौ आङो बै बिसिनि लामा बोरै रुनिकाटा हाबनाय लामाया रुनिकाटाजों जेनेबा ओरै फैनाय लामा बेयो गुरुबासा ओंखारफैनाय बे लामायाव कार लांदों नालाय कारखौ ओरैबायदि गासथाबबाय आङो एकदम बे लामा फिसायाव 120 130 सिमहालागै गासथाबना होदों आरो आङो जि जाय जागोन दिनै बे खालि बुजानाङाल' दिनै हिनजाव खावनायनि नामाव बुजानानै हमजायोबा बिराद लासिं जायो नालाय बेनि थाखायनो ओरैबायदि गासथाबबाय आङो गासथाबनानै लाना खारबाय लोगोफोर एकदम न'आव फैनानै ओमफ्राय डाइरेक्ट साननैसो थाबाय ओमफ्राय बिसिनि न'आव रायलायहैबाय रायलायनानै बिदिनो थानानै हाबा खालामबाय आरोना दा लोगोफोर बेबायदि सिटुवेसन जादों दे आंना ओमफ्राय ओरैबायदि रावबो दुनियाव गैया खोमा बेबायदि 25 दिन रायलायनानैनो हिनजावखौ हाबा खालामनाय गोदान लोगो मोननाय बेबो बेसेबा गोजाननि मानसि माबायदि बेबा मानसिया बेखौबो जेबो सोंनाय जाया माबो जाया साननैसो 25 दिन रायलायबाय हाबा खालामबाय सिनाय मोनि मानसिखौ सानना नायदो माबायदि जागोन लोगोफोर ओरैबायदि आनकमन लाभ स्ट'रि होननांगोन दा आंना बेबायदि आरोना सिटुवेसना बेनोमोन लोगोफोर खोनासंना माबायदि मोनदों बेखौथ' मिथिला नोंथांमोना जियानो जा खावना लाबोबाय नोंबायदिखौ बेनो 25 दिनल' रायलायदों खिन्थु नाम्बार बिनायाथ' गावसो बिदों दै आंनाव मेसेजखौबो गावसो हरदों आं हराखै बेनो आरोना लोगोफोर सिटुवेसना जियानो जा बेनोमोन जोंना लाभ स्ट'रिया नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर मोजां मोनदोंबा लाइक होदो खनसे दे ओमफ्राय शेयार खालामनानै होदो एकदम आनकमन लाभ स्ट'रि बियो रियेल बुस्थुआ रियेल जाय रियेलिटि बेखौसो खिथाखायो आं नोंथांनो दे बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर बाय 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 बाय